AK47 गावलायना फेसबुक भिडिअ होनांगौ दां नोंहा हिनजाव गैया हिनजाव दोङोबा हिनजाव दों हो आरो हिनजाव गैयाबा नोमाजों गावलायनानै हो बारा जानला मानला दा बुंहरखा आंखो दिनैनिफ्राय आं गाज्रि भिडिअबो लाबाखै आरो आंखो दा बिदि बुंहरखा नों नोमादों गावलायनानै लाबो भिडिअखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियाफोराव जोंनि हारिनि सानैसो मानसिफ्राबो जोबोद गाज्रि कमेन्ट बा मेसेन्जाराव गाज्रि फट' पिक्सार हरग्रा जालांबाय थ' नैबे आब'नि सायाव सासे मानसिया मा गाज्रि लिरनानै हरदों नोंथांमोननि गेजेराव आं देखायनाय जाबाय लोगोसे बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो जाहाथे बेबायदि मानसिखौ बयबो सिनायो गाज्रि नुदों आङो मानो होनब्ला आं दाखालि फुवानो बैसाङाव जिरायनानै हौवा साइडआव उन्दुनानै गथ' फिसालाबो दंखायो आंनि खाथियावनो आं आखायाव दिमोन जानाय मबाइल माबा मुलि फोनना होदोंमोन बेयाव आं मा पजिसनाव जिरायदों आं बैसाङाव जिरायदों आरो आं मा ड्रेस गाज्रि गानदों हा मा ड्रेस गाज्रि गाननाय जाखो हो बे भिडिअआव आं नै बे भिडिअ होना होगोन आङो बे भिडिअनि ड्रेस गाननाया बेनोमोन बे कमेन्ट हरनाया ओमफ्राय मानो इदि गाज्रि होनो गोनां जाखाखै भिडिअ बानायबा मोजां पजिसन जिरायनानै भिडिअ बानाय मोजां ड्रेस गाननानै भिडिअ बानायनो आंलाय मायावथो जिरायखो आं बैसाङावसो जिरायदों आंनि बैसाङाव आरो आं मा गस्ला गानदों गाज्रि मालाय बायदि फेन्दा नुहां माबा उदै नुहां आं गाननाय गैया आंनियाव फट' भिडिअ नुवा नोंसोर हाबनानै नायबाबो मा जानला मानला कमेन्ट हरनो गोनां जाखो नोङो आं आंनि निजे फुवानोसो आं आखायाव दिमोन जानाय मुलि फोनना होदों हा दाउला आंखौ मा गाज्रि कमेन्ट हरनांगौ मा नोमानि आंलाय मा ड्रेस गानखो मालाय बायदि आं उदै नुहां फेन्दा नुहां इदि गाना नोंहा हिनजाव दोंबा नोंहा हिनजाव गानो खोमा इनखायथ' आरो बिनानावफोरा गाना जानो हागौ गानो खोमा मालायखौ नोजोर होदो बै उदै नुहां फेन्दा नुहां मोसानायखौ नों बुंनो हाया खोमा बा आंहालाय मा गाज्रि नुखो आंनिखौलाय हा मा गाज्रि सोलेर नुदो आंनिखौ बिदि बुंहरो मा मोजां ड्रेस गाननानै मोजां पजिसन आंलाय बैसाङावसो जिरायदों हा दैमालु येसनो सोर दाउला बिलाइ बिमाजों मा होनो ओमफ्राय मा होनो फानि AK47 गारनानै आंखौ फेसबुकाव होनो होखो हा दाउला साला मान सनमाननि खोथा थायो आंखौ माबा गाज्रि आखुनि मानसि सानदों नामा नोङो हा फुवानो मलम होना होनायानो माबा जाबाय हा मानो खानि AK47 गावलायना फेसबुक भिडिअ होनांगौ दां नोंहा हिनजाव गैया हिनजाव दोङोबा हिनजाव दों हो आरो हिनजाव गैयाबा नोमाजों गावलायनानै हो आंखौ दा जानला मानला बिदि बुंहर नाङा मिथिखा रागा जोंखादों आङो साला मिया मबाइल लायाखै बेलासि नुनानै थिं नांखादों आंहा जानला मानला दा बुंखा आंखौ बिदि दैमालु येसनो माने फट'फोरखौ होला आङो आरो खनसे होनहरबा होगोन आं मा बिमानि AK47 गावलायना फेसबुक होनांगोन हिनजाव दोंबा हिनजावजों गावलायना हो हिनजाव गैयाबा नोमाखौनो लानानै गावलायना हो नोङो साला आंखौ दा जानला बुंहरा आंनि भिडिअआव हुवाबो थाखायो गथ' गथायबो थाखायो आं गाज्रि भिडिअआवबो होफेराखै दोखो जोंखादों आंखौ जानला मानला बिदि होना मा ड्रेस गानखाला आंलाय मायाव जिरायखो आं बैसाङावसो जिरायदों हा गोदाव सोराव बिदि दा बुंहरखा आंखौ दिनैनिफ्राय बारा देखायनाङासो आंजों मा फुल नुदों मावनाय दांनाय हौवाजों आखा फाखा खामायनानै जाग्राजों मिथिदों नायफै जोंखौ नोंखौ फिसिनो हाबावनाय दंबावोसो आरो खामानि मावनो रोङाबा फैसा गैयाबा फै चावमिन दखान हटेल होनानै फिसिगोन नोंखौ मिथिखा बारा जानला मानला दा बुंहरखा आंखौ दिनैनिफ्राय आं गाज्रि भिडिअबो लाबाखै आरो आंखौ दा बिदि बुंहरखा नों नोमादों गावलायनानै लाबो भिडिअखौ